ini orang sudah ada yang misal kita kaya ni kuibu sot kaya jauh ini di sini orang sudah sampai mata kaya ni sebab kerana kaya sini kancam kaya sejak kita kepada maya sa sengkopalo senjata kaya apa ini sengkini ada yang misal di sini sampai kaya mata kaya ni boleh lalu বিভিন্নভাবে তারপর যিনি ব্রাহ্মণ বিভিন্নভাবে সোশ্যাল মিডিয়া বিভিন্ন পত্র পত্রিকার মাধ্যমে ব্রাহ্মণ সবাই চক্রান্ত খাই দেবো মনে হচ্ছে যিনি কি দলের যারা দংনাই বড় গামि গামিও কিছু সাধারণ দংনাই जों मा सालायनाय তারপর जों सानाव যিনি जिल्ला एलाकायाव কিছু কিছু জায়গাयाव राभा बागान कम बांलायो बीजेपीओ सारेन्डार होने केस कराय और सिलियान जी चौरक मेला वो किसान बुलायमोन बेयाव सानो केस खाली बीजेपीओ सारेन्डार होने आइने निरन केस कराय आइने अनसायनि वाजि एमएलए पाबो बरक एमएलए याबो आरो रेजाल्ट माने पलिसिनि যারা বিজেপি সিস্টেম থাকায়নি उन रंजाखौ जोबोद दिनाव मानो बुद गया वहाँ से पास खायो दै मासा जाखसा पर बिजों बिसि खायने को अमा हायनो अर ताबो सापन ग्रिग्रनि जोंथियाव किसुता मार्जिन बायजों बायया थिनो हाबानो अचिनि किलाव चिनि बर सरकार हाजारनि उपर चिनि बर जों दिब्रामहा चिनि गुबागानो हामजानाय दङ दाखोनो दङ या गया हायबा खाथिजानायखौ जों बोखाराव दै बोखारान माननाय কোনো কথা দুর্বলকারী কগিয়া অর জায়গা বিভিন্নভাবে বড় চক্রান্ত থাইলেও তারপর পাতা জেনেও जों অসম লাইনানি রাবারनि চেয়ারম্যান লয়কা কাহাखौ बाले जागोन তা সাকা রাবার সম্বন্ধে একটু চাষা সিয়া রাবারनि দরজি 110 টাকা পাইনি সারি দं কবর जोंहा আরে नों बड़ दंनि सादि 300 500 खायनायनि सादि बियां दाबो चले दंगासले दर कमले 110 টাকা सिंगा अवतरण जों मा सालायनो कारण जोंनि बर'फ्राबो किसु दंमाने राबार बायदि सोलिनाय दङ बस दर सिंगा मावनाय जागोन चेयारमेन बर'नो जों खायनाय बिया हानो किसु ताकानो बनि चक्राন্ত बर' थिखायनो नाय दङ कारण जोंनि विलेज कमिटि खायनायखौ बर' चेसनाय विलेज कमिटि ताकानो खायनायखौ बर' चेनाय बन गिरिजागैनो दाला माला सावो बर' जोंनि बर'नो बिब्रात खायनो चेष्टा दङ हायमागैनो जों जारांथि दङो खायनाय बिब्रात खायनाय वाइट खायनाय जों राखे मावा सलायनाय जों जे मायासा जोंनि गोबांगा साइ दङ थैफां थांनाय गय लगेनायखे बसाखि फान दंनाय आं थैफां फायनाय आबानि जे बर'नो दङनि बाथा आंखौनो लय खालामनाय जों समायजान दङ हायमागैनो जों दिनैनो आसायमानि साफालायनानै बिसिंनि सबाय माखानाय जों कयेक दिनावनो जों ब्लक डेपुटेसन लायनाय ब्लक डेपुटेसन एमन भाबे जों जांगा खायलायनाय नांखे ब्लक अनिर्दिष्ट कालनि तालारे लायनाय कारण संविधान बिरोधी बर' गामि दंखा वानसा दुर्गके थुम बुन पाइया जोंनि बर'फ्रा विलेज कमिटि खायना दिया अमक रंगियाले अमक जोंनि बर'नो पुरा दिफ्राय खायदों बीजेपी सरकार हायबाबो जों दिनै हयले जों हायनि सबाय माखालायनाय जों बेसिक दिया तारिख खायलायनाय ब्लक डेपुटेसन होनाय नांखे ब्लक पुरा पुरि तालारेनाय इलेक्शन डिक्लार खायनायनि राव ब्लक चेयारमेन कोई माहाया कन्वेनर कोई माहाया जों समाय जानायनाय आगे खायि जों खुनु रमायनाय कारण बीजेपी जोंनो खाखाव बर' फुटुआ विलेज कमिटि बुथ खायाखै मोनसांनिया हाय खाखाव बर' हाय जों 2 बছर प्रसुत गामे बाक्सासे खायो कारण विलेज कमिटि যদি खायाखै रांखुरि खामले दङ जोंनि बर'नि जेबाबे पन्चायत विलेज कमिटि माध्यमे जे खायो मा खायो आइडिया साजा वामिनावके बुरुम थांगो जोंके खाया सिया बीजेपी खायनाय दाखौ बुरो हायबागैनो मा सावो जों काहाके सबाय गामि माखानानै बैनि जाल फोरलाया किसु खोनामाने बाक्सा तालुके बर' बाहाय चक्राন্ত खाय समाज गसि चक्राন্ত खाय बियां जोंनि बर' जमातिया बाय मन जागाराव सेयनाय बर' सेयाव केस दङ केस बायसे पुरा लोगोसि बिजेपि सारेन्डार मारनाय अमत्र कमलेबा अमत्र कमलियाले अमहाय खायि बर' चक्राন্ত खायखौ काजै जों जोंनि जाराथि दङ बुमा बदल जोंनि दंनाय राग नांनाय बहाय थाखा
subangsa tunggu bos romanai ya pakal dunia romanai kan miapara ano mewah sakol kali salon hai tongka oh pakal dunia langunan ya piano berapa di sini jadi rosawi buri ang kong pakai salon bungsa langun di jadi wo hai bolak pakal tongka ini sawo oma hai kini oh oma puno dalam sarenda robai tunggu kian pakai oma hai kain saya kami tunggu tapi kami orang hidup kok saya Jadi ada yang misalnya disiplin, ekmater di double kerak meri disiplin. Jadi kalau orang awak sekali yang melakukan hemat buri yang melakukan ini, jadi kali dalam masa semua kar orang yang juga, bomo, orang setongnya kan kar orang, tak boleh program berikan, itu pergi belajar di biro, tak boleh belajar kok. Kalau jadi boros di pramot hazara kene bukan mahal, jodoh tak boleh bukan bukan nanggar kok, putih belajar kok. Mesti kelahiran takkan, agar kami rawat 2018 buat mana kore, sekarang tadi bisa dibuat dole kami, apa yang kami karena ni kami kerja sehat kongai, bisa saya kita kongai, apa tangguh kamu logeronai, ada kereta kita menang sinangai, sampiran constitution, sampiran sinan sulit sinangai itu takkan jadi kongai berhilang sayo, kaji, omong segini sampai kami kaku, jarak sinona memang Kalau tahu sampai enam lagi ni, kilo sampai ni, para sampai baru bagaimana ni, mana ni sini di pramot kilo sini kilo pun wajib pun di pramot pun, tapi sangka ni sampai ni, terus jual kau sawit ni, ahai nanti kau jual nama orang pakai kat sini kilo ni, asal mana sal, tapi berkah terus kita sekarang sempat ni, ayo blok tu, ahai jodoh tu hambai pun bagi.